जों साइमानो थानाय 19 अगस्त 2021 और साल सिमेचिनी त्रिपुरा फुटबल लीग जेंगजाखा जिनी हानि बुबाग्रा महाराजा श्री श्री बीर विक्रम किशोर माणिक्य नि आसेमा सालुरगै जों त्रिपुरा फुटबल लीग कैसा TT80 से हाफानि बुथाखै संसा जाखा तेयाबो गोरों गोरों थायो ताबो साब जुनाल वाइज टूर्नामेंट चलिमान यागुलो जों पहिले पाइथागन के क्वार्टर फाइनल फाइनल एबा सेमी फाइनल लंहाके जों TT80 नि जिनि हुमुलुंनि थुंनख्लाव थुंलायनाय जों साइमानो थुमुं तांगै जिनि बागै बेले नांगौ जों जेसे सामुपान खालायनो थांदों जों खा गाहाम सा गाहाम तम गाहाम तंनानै बेलायनो नांगौ आबाद प्राइस 3 लाख सेकंड प्राइस 1.5 लाख थार्ड प्राइस 75,000 अममानथेन पाइथिनो ताफुसं सिनि ना हारमानि बेलायनो हाकसाल जिनि सिगला तालायनो बेलायखेनो जों गुबु गग्रो गाहाम गोरों थं थंगे बोसारबै दफान खरन्ति सेमानाय ते जिनि बुबागरा थानो चबं खरमानाय अबस्नामना बागै ते जिनि थमुनि बिसितिबो जिनि सिगला तालायनो केरियार्स नामै मानो जिनि नुफुङाव नायथुगि मानो जिनि समाजआव नायथुग मानो अबन बागै थमुनो जिनि लाङो बेलायनो नांगौ दिनि फुटबल फानंथुं क्रिकेट फानंथुं भलिबल फानंथुं बास्केटबल फानंथुं बैडमिंटन फानंथुं जुडो फानंथुं गोबां थमुनि हाफार जों गासावै जिनि सा गाहाम तंगै जिनि जबानि जिनि सिगला दङ जों ग्राक गुबै गोब्लाय खालायनो बागै तै बसकां जरगो जों अबनो जिनि वानसुमानि दिनि और दल थांनाय फाइटेन बिसिंगो दलसा जेनि दलसा हारिनाय हायपानो केबो खाबाय थिकरि ताखुरो तांनि हाके जों अमरो वानसुय तंगो जत साबजुना टीमनो एटलिस्ट 4-5 जनले बेलाय थंगरं तंनायनो गो अ थंगरं तो ऑलरेडी बर रेकॉर्डेड इन जाक बरं रेकॉर्डिंग जाक हाके बरं नि बुमुना तयै अ खेला बामनि याबलबो जों कायसा TT80 से हापन कायसा फुटबल टीम सामनाय बरनो जों कोचिंग खालायरै जों सिप गोरोंखौ सुनांबै बसकांगो नेशनल प्लेयर एबा इंटरनेशनल प्लेयर सामनान बागै जों याप्रि रिनाय बरन बागै आबन बागै जों आं रिक्वेस्ट खालायनाय जि जत नाय तंनाय सिगला चालायनो नरो सुमायमा जानाय जों जत पाल खालायै जिनि सिगला चालायनो जों अ ड्राग बे चालिवै थमुन हापर तुबुय साकाम खाकाम तंखाम तना थंतनि जों खरकसा बेलायनो जों इम्पोर्टेन्ट नांगौ सुबालायनि आबन बागै आं हायनोहाय आं किसे रेसपन्स नायफिनाय नरनि आमसे आं मन पुलाय फायनोबा गोबां मानसि सिगला चालाय नुहै दङ सिनि सिगला चालायनो आं रेसपन्स नायफिनाय साबो ड्राग्स ने एगेंस्ट बुसावै जिनि सिगला चालायनो सेफ खायनो मुसुं तबु मुसुगै दङ के नर पार खानो या किसे लगिरदि साबो जिनि सिगला चालायरनो ड्राग्स का सुबह शाक हमदे तोनी चौबन सेकंड सामने बगै तियार तों पाक याव याक की सबई फुनु का बैलेंस खसन नाय सब याक तों तियार चलो तुम बोले जो तो पाक याक की सदेंगे बेवर बुबागरन चौबन पुरान बगै अबन बगै नरो जतन का हमग्रे तोना नाय जों ड्राग्स बायदि कोबली तंनाय चिन सिगला चालायनो जों थुमुन हाबर ससबै जों बर साकाम खाका तंना नाय जों सिनाम थांनाय बर ड्राग्स फान सब जागरो बर पुलिस रमितलां गांगे 30 मिनिट एबा 10 मिनिट बिजु फियोग रेन सब पाव रइतम अबन जों मा नायको लायनाय तांनि हेके खरसा बर ड्राग्स फालै कोटि खामाबाय जिनि हजार लाख जिनि सिगला चालायनो बुथारानि असुजुरु जों रिया आबन बागै जों बसकां जरगो जों बेलेखेनो खरसा बेलेखेनो माचुबालायनाय तांनि हेके बुबागरान सामानि ककथायनो नर कुन दिन ता पगदि जों थांजा तंनाय तांनि हेके जों थंगरं सनाना थांतानिबो जों थांजा नांगौ जों तिनि जिनि दफानि बागै मानथाय सानतानिबो जों थांजा नांगौ
Tini kaisa English medium school khulukna thangtani bo जों थांजानाय खरं दिसनांगौ दिनै लामा गाज्रि गाहाम सालाम थांजानि bo जों गाहा थांजानांगौ बे बाथ्राखौ जों सिनानै नांनाय जों पलिटिक्स दरजायाव बै जों धर्मनो दरजायाव बै जोंनि सिनेमुं गायसन दंनाय जों दिप्रासा जों थांजानि बिसिंदै दिनै जबान सेंग्रानो जों सिप सिपके सानो बगै जों बियार मा दंनाय तेबा आंबो कक सानो जोंगौ ताने हेगे जोंनि बारा हा कतरो जों फुटबल थंग्रों सामने बुं खोनाखौ हेगे जोंनि थंग्रों बाइचिं फुटिया एबा जोंनि थंग्रों जोंनि सुनिल छेत्री बियाबा आं अबनो साननो मोसुंगौ जोंनि गामि आम सेबो गोबां मा सुनिल छेत्री गोबां मा बाइचिं फुटिया दंगौ बियाबा दिनै बर' Rang 3,000 prize money, 3,000 prize money, trophy champion trophy money digital, Boram Ganam, Roti Small, 5,000 prize money, 5,000 prize money along with trophy. So,